बे भिडिअ'आव आं नोंसोरनो खोन्थागोन माबोरै फेसबुक एकाउन्ट एबा गुबुन एकाउन्टआ जेरै जिमेल एकाउन्ट, बेंक एकाउन्ट, इउटिउब एकाउन्ट बिसोरो हेक जानायनिफ्राय बासायनो हायो। खुलुमबाय, आंनि मुङा देरा बसुमतारी। नों दा नायगासिनो दं क्रिएटर डेटा। नोंथांखौ आंनि क्रिएटर डेटा चेनेलनिफ्राय बरायनाय जाबाय। फैदो भिडिअ'खौ जागायनोसै। नोंथाङा जायखिजाया इन्टारनेट ब्राउजार एबा फेसबुक ब्राउजाराव फेसबुक खुलिबाय जानांगौ एबा नायबाय जानांगौ आरो माब्लाबाफोर नोंथाङा लोगोफोरनि मबाइल एबा कम्पिउटाराव नोंसोरो फेसबुक, जिमेल आरो बेंक एकाउन्टफोर खुलिबाय जानांगौ। बेबायदियाव नोंसोरो मिथिनाय नङा दि नोंनि एकाउन्टफोरा हेक जानो हागौ। दानिया आं बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांनो खोन्थागोन माबोरै हेक जागोन आरो माबोरै हेक जानायनिफ्राय बासायगोन। फैदो सोलोंसै माबोरै फेसबुक एकाउन्ट एबा जायखिजाया एकाउन्टआ हेक जानायनिफ्राय बासायनो हायो। माबोरै हेक जानो हागौ नैबेनि गेजेरावनो नोंथाङा माब्लाबाफोर नोंनि लोगोनि फनजों एबा लेपटपजों थारैनो फेसबुक लगइन खालामबाय जानांगौ। बेयाव नोङो आइडि आरो पासवार्ड होनानै बेनि उनाव लगइन खालामबाय। जेब्ला नोंथाङा लगइन खालामखांगोन, मोनसे मेसेज खोन्थागोन बेयाव नोंखौ सोंगोन रिमेम्बार पासवार्ड, नेभार रिमेम्बार नट नाउ। नाथाय माखासे फेसबुक बाहायग्राफ्रा एबा सुबुंफ्रा मिथिया बांसिन रिमेम्बाराव क्लिक खालामना लायोब्ला मा जायो। आंबो रिमेम्बार खालामनानै लानोसै। जेरै रिमेम्बार खालामगोन एरैनो पासवार्डआ सेभ जानानै थागोन। दानिया पासवार्डखौ बोरै नुगोन आं खोन्थानि। गोरलैयैनो आं बेखौ साइन आउट खालामगोन। साइन आउट खालामनायनि उनाव नुगोन दि आइडि आरो पासवार्डखौ नुबायना लोगोफोर? स' पासवार्ड आइडि आरो पासवार्डखौ आं लगइनआव क्लिक खालामनानै फेसबुकखौ खेवफिननो हागोन। बेबायदिनो नोंथांनि एकाउन्टआ हेक जानो हागौ। फैदो जों माबोरै फेसबुक एकाउन्ट हेक जानायनिफ्राय सेभ जानो हायो एबा बासायनो हायो सोलोंनोसै। दानिया गोदान लगइन खालामफिनदो नैथि बारनि थाखाय। नोंथाङा नायदो जेब्ला नों लगइन खालामगोन, रिमेम्बार आरो नेभार खालामनो थिनगोन, नाथाय नोंथाङा जेब्लाबो नेभाराव क्लिक खालामनांगौ। लोगोफोरनि मबाइल आरो लेपटपफोराव फेसबुक एकाउन्ट एबा बायदिसिना एकाउन्ट खुलियोब्ला जेब्लाबो नेभार सेभ पासवार्ड लांनांगौ, नङाब्ला हेक जानायनि खाबु थायो। जुदि नोंथाङा सेभआव क्लिक खालामगोन, अब्ला बै मानसिया नोंनि आइडि पासवार्डखौ गोरलैयै लगइन खालामफिननो हागोन। बेनो लोगोफोर आंनि फिसा भिडिअ'आ आं नोंसोरनो खोन्थाबाय। जुदि नोंथाङा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।